जाबाय दाना बहा थांखो बोलो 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 आइदै गसंबावनोसो नागिरबावबाय हनै आइयै नै नै खिथु थिखोबाय गैलालै गैला गैला आइदै बा आइया गोसो मानसिया आइदै देन्जारथ' बियो बोलो कबिर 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 बहा हाबखो बोलो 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 बा थफिया बोरो नोंना थफिया बोलो थफिया नै नै आजा आजा मानसिनि थफिया जाबाय जाबाय नोंसिना खालि नाम लिरनानै खालार होबानो जाबायना बहा थांखो बा कबिर आजाया इस आइदि होननाया बोलो नोंना आखाया आइदि होननाया बोलो इस इस नांथायाबानो जाबाय दा थफिया दे उच्चा होनदो दे उच्चा होनदो अजन जाबाय गस्लाया उच्चा होनदो दे ओइच थाबायदो दे आजा थाबायदो दे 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 हाबाखौ लाया फैदो ओलै फैदो ओलै फैदो औ बानाय जायो बहा थांगोन बहा थांगोन मिउ मा मोनखो बोला बोलायं बोला बोला हट आंबो हट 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 उच्चा उच्चा आयै अजन जाथारबाय जायाखै बोरा ओरै नावलाय बो कबिर बो बोलो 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 उय मिउ थुस ओरै नावलाय खनसे ओरै ओरै बोलो नाय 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 मा मोनदों नोंलाय मा मोनदों ओइ ओइ न' न' न'